जों दा महामाया मन्दिराव फैलायबाय। गाइस नायलांबाय थादो जायगाफोरा माबायदि। जों दा दखानाव दङ। दा हाबलांसै जों ओरैजाय मन्दिर सिङाव हाबलांसै। नायलांबाय थादो गाइस जोंहा ओरै बेरायगासिनो जोङो नै। मोख्राया देन्जार बाक्साखायो आसोला नायनाय माबायदि दङ। मोख्रानो आदार होगासिनो नै मोख्रानो आदार होदों मालाय। नै मोख्राया आदार जागासिनो बेहाय बुरजा दं मोख्राया नायबाय। Kuria menurut aku antara Kuria Bawa siapa nih? Bawa siapa ya fuzari? Bawa sidong bahai nih. Fuzari ya sundut tunang. Anda Mahamaya Najagahar nih perengkar langsle. Jadi anda mau mencet tamu sih? नै जों दा मोनसेयाव फैबावबाय जों नै गाइस नायलांबाय थादो। बेखौ मा मन्दिर होनोमोनथाय बावलांबाय आङो। सालांकाट ना मा होनदोंमोनथाय नायलांबाय थादो गाइस जोङो नै खुलुमान दं। लामाया नै देन्जार लामायाबो देन्जार मोजां बानायदों। खुलुमान जिबौ बायदिसिना दंजोबो बेहाय नै मोख्राबो दङ। नायलांबाय थादो गाइस जोंना सुरुh juga nih.
बेवहाय फटक लानो नागिरदोंमोन ओंखायनो केमेरा खेबनो थिनदों खेबनोसै आं दसे आसोला खेबबावबाय नै दा नैबे अन्थाइ सिङाव हाबलांसै बानायनाय अन्थाइनि सिङाव बानायनाय मा दं नायनि हाबलांगासिनो जों नै सिङाव हाबलांगासिनो मा दं नायलांबाय थादो गाइसमोनहा मा दङ बेयाव मा दं नायलांबाय थादो ओइ आसोल मांकि हाब आसोला फुदुंलायनायसो लास्टायबावदों नै ओरैजाय लामायाव रायखस बानायनाय दं नै बेहाय फिसा फिसा जुनार जानाय दंलायबावो नै डेन्जार बानायदों नैबे मन्दिराव हाबनानै नायनि मा दं बे मन्दिराव हाबबाय नायनि र' मा दङ नायनि मा मोदाय दं नायनानैसो थांजोबगोन केस नायनानैसो नै आइ बिमा खालि दं हाबनानै नायनि र' मैदेर सिङाव मोदाय दं मैदेर सिङाव मोदाय दङ मा मोदाय दंथाय आं बेखौ मिन्थिया जायगाफोरा ओरै जायगाफोराव नायथिंलागासिनो जोङो नै लामाफोरा डेन्जार बेरायलाजोबगोनसो जोङो नै ओरै बेरायगासिनो जोङो नै बिथिंजाय गासिबो मोसौ सिङावनो मोदाय दं मा मोदाय दंथाय आं बेखौ मिन्थिया रायखस खुगानिफ्राय ओंखारलांबाय नै जोङो रायखस खुगानिफ्राय ओंखारलांनानै आयौ माथो बाहाय आसोलानो दङ माथो मोसायानो आयौ मानै दं आसोलफोर ओइ आसोलफोर मानै दंखायो नै आसोलफ्रा दा ओरै थांसै ओरै बेरायगासिनो जों नै बाहाय ओरै बेरायगासिनो मा बिफांफ्रा जबरदस्ति डेन्जार बानायदोंलै जायगाफ्रा नै जिराबा हलुमान बे जिबौ सिङाव हाबगोन जों दा बे जिबौ सिङाव हाबगोन ओरैजाय नायलांगोरसै जायगाफोरखौ मा दं बे जिबौ सिङाव हाबगोन नै बेहायबो दन्दर मोनसे दं हाबनि र' ओइ बन्दसो बाहाय दन्दर सिङाव बन्दसो जों ओरै ओंखारबोफिनबाय नैबेहायबो दन्दर दं बेयावबो बन्दसो नै बेयाव पिकचार नै बिफांफ्रा जबरदस्ति बानायखानाय डेन्जार बरिया डेन्जार बानायदों नै नायलांदो गाइसमोनहा नै बाहायबो मोदाय दङ नै आइ बिमा लोखि आफासि जायगाफोरखौ नायलांदो नोंथां गाइसमोनहा जायगाफोरा डेन्जार बिफांफोरखौ नङा जबरदस्ति सब बानाया बुस्थु एथ'ग्राब मोजां बानायदों हाबा बाराय बाथाव दं बाहाय बर'फोरनिबो दं जायगायानो गोजौआव माबायदि गोजौआव बिदि दङ नै बाहायबाय दं मा
working out with her. No way, I'm at the gym, you at the gym. It's a small world, I might just have to link with you and him. Look up at this girl like, let me get my words right. Then she catch me with you, then we going down like Suge Knight. I got a plan, you take your bag like that, then we gon' hit that gas. Make a U-turn 100 miles on the 90, gotta pray to God that we just do not crash. Okay, acting no C like I just tried. Hey, shorty the school to my rock, and I'm not talking about Jack Black. Hey, what you do when you doing something you not supposed to do? Thinking it's gon' shield the one you love like they bulletproof. Just like Paul Pierce, all out when they know the truth. I'll cry in the end when she leave and she take your juice. Hey, I'm rolling clean off a beam in the drop. Voices in my head, they telling me to stop. Hey, got 20 G's for the keys to the. What do you do when Captain turn your lover to a op? Hey, I'm rolling clean off a beam in the drop. Voices in my head, they telling me to stop. Hey, got 20 G's for the keys to the. What do you do when Captain turn your lover to a op? Bawa rumah nu kayak bayu nih. Sana, siapa cuman जों दा खासि गुदुङाव हाबनो नागिरबाय गाय सुनानै लांबाय थादो सुनाय लायबावबाय आसोला सिङाव मा दं नायलांसै जोङो खासि गुदुङाव हाबगासिनो जोङो खासि गुदुं सिङाव खासियाव सोदै बियो आयु माथो मेल्ला मोदाय दं नै मा मोदाय दंथाय नायदो नोंथांमोनहा गाय सुना नायलांदो मा मोदाय दं नायनाय देन्जार मोदाय दं बाहाय गासिबो मोदायफ्रानो दंजोबो बाहाय नायलांदो नोंथांमोना मोख्राया नै खान्थाल अखागासिनो खान्थाल गोथांखौनो आयौ नाख्लायलायबावबाय हनै मोख्राखौ नाख्लायलागाय थालिर फिथाइ होदोंमोन जों थालिर फिथाइयानो गोदै नङैनि जायाखिसै आसोला दा जों बेनिफ्राय ओंखारलांफिनसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै दाबाव